नोंनि हाबानि बालाय अमाया इ अमाया A big round of applause for all our ex-teachers. हेलो रायजोफोर सनितपुरनिफ्राय गुड मर्निं दायो जोङो दंफैयो जोंहा आयं मोनाव आरो आयंआनो जाहैबाय जोंहा आंनि मामानि बिब' आरोना ओमफ्राय बियो जाहैबाय बे जोङो मैयाहाय फैनाय चाइल्डवारनिफ्रायनो एसे बिथोराव हाबनांगौ आरो थारायबारि होननाय गामियावहाय दा आङो देखायनोसै नै खाथियावनो मोनसे स्कुल दङ एलपि स्कुल ओमफ्राय नैबे गामिनि लामा ओमफ्राय नैबे आयं लाहानि न' दखान फिसा दङ जोङो दायो ओमफ्राय माबायाव थांनो नागिरदों आरोना माबायाव थांनाय जोङो नोंथांमोनाथ' सिनायखायो मिजिं बरगयारि न' खाथियावनो आरोना रिलेटिभसो जालायलाङो जोंहा ओमफ्राय बिसोरनाव थांसै माने बेखौ खोन्थायाखै आं दंफैनानैहाय दा बागदावहैनोसै आरोना मिजिं बरगयारि सिंगारबो मिउजिक कम्पजारबो फेमास ट्रेन्डिं रिल्सफ्रावहाय आसा बर'जों रोजाबाय थायो बिथाङा नै आयंनि बिबार बागानखौ देखायनो दे मा बिबार इयो माइक बायदि गुफुर जारा नै दं मालैना एफा मोजां बारो बियो बिदिनो मोनसे फांसेयावनो रसबो दङ जबा जाथुथु रस होनालाय रेड रस आरो आयै सारनोसै आं दाउला खेंगुर ना मा होनो एसे अरेन्ज टाइपनि आरो नायनो माबायदि बिबारा नै ओमफ्राय नै बिस्रा दैखरखौ नाय गाहायहाय आरोना गल गल जाहैनांगौलै बयनो दैया गिनांगौलै गलांजानो गोमोमो आरो इयो मोजांथार गुसुथार बिथिं एकदमबारे हाजोथारना खाथियावनो गाइखेर चाय गरम लोंसै साफानो दै दंलै वाटार साप्लाइ आदानि फुङाव जों होना सानदों चाय माखनखौ हाखांबाय माने सानि माखनखौ ओंखारबाय नै आयंनिफ्राय मिजिंनि मोननिसिम मिजिं लाहानाव हांसै आरोना जोङो नैबे खाथियाव दोङो थारायबारि एलपि स्कुल ओमफ्राय बेखौ 3 नम्बर थारायबारि होनो आरो बेयावनो थारायबारिया गासै माने 6टा दोङो बेयावहा नै बिदि हाबलायनांगौ आरोना नै दैया बारस'नोसै मोजां सालाय गाखोलै गोलैगोन स्लिप जाला बायगोन आं थाबायनोसै दैयावनो थाबाय लुबैदो जुदा गानबावदों इयो आमोखाया जुदा गानबावदों थांनि दा दावबायलांगासिनो जोङो बिसिना न'आनो सबसे लास्टखा हनै नुबाय न'आ क्लाबनो सबसे लास्ट मोसा फैयो मैदेर फैयो आयौ आगियो नै मालाय ब्रयलार फार्म दंबावोसो ब्रयलार फार्म बरगयारि मिजिंनि अमाया नै है नोङा मिजिंनि हाबानि नामा अमाया हा नै माथो मिजिंनि हाबानि अमा फिसिबायानो सिरिलाय मानसियालाय मासे मानै माथाम माब्रै माबा नोंनि हाबानि बालाय अमाया इ अमाया माजों फैखो स्कुटि चिरांनिफ्राय हायथाय नोंसोरो देन्जारसो नङा दे आर'नाइसो गानलायबावनो
paknai. Papu? Hi. Hello. Hi. Paknai. Muội. Saya start lên 1 hour later. Nah, jalan saya angga. रायजोफोर एकदम रिहा ब्रेन्डनि दख'ना गानसै दिनैहाय नै जा मोजांखा रिहा ब्रेन्ड नै सोरनोबाफोर नांगौब्ला थाबनो अर्डार खालामना लाखादो 20 तारिखसिमल' अफारा थांफिननो ओंखारबाय जोङो नै Abai. Nơi apa ni abu ni? Nơi. Abu wa. Abu wa. Bina abu wa. Udah. Dia guna sih macam nama bo sama haba. Macam kadai macam bapa macam dengar ni. Deh. Terus dia. Tangan siapa? Dunia. Bayok program mau thangai. Jubilee dong dah, jubilee thangai. Miano tu kita tangan saya tahu ni Cuman Deh, dia. tangsrabai. Masih dia? Dah. Sopirबाय नै आयो Welcome, Boro baik. आं सय नांबाय उफाय गैया दख'ना गानबाय नै गाखोजाया बाइकआ दा लामाया आलदा स्कुलखौनो आलदा Siap. मोटी नहीं लग रहा है नहीं ठीक ही लग रहा है नेवन दोनफैसै नै मोसाग्राया आंबो थांफागोन आमिसा मैयानो सासेया नै सासेया कितना साल हो गया 2 साल भी नहीं हुआ तो 2 साल हो गया लेकिन नहीं स्कुलनि माबाखौ नाय एस्टाब्लिशखौ 2000 ओमफ्राय 25 जोंहाय बोराय 2025 जोंहाय माबा जाबाय आरो 25 years जाबाय चलो बैठो हम लोग आ रहे हैं Deh, benai. Dah. Benai saya kena. Oh, dah, kemudian. Hazwari kena jengbo. Anggu bentul nikah. Bengtol ini. Nunggu sini gini. क्या ड्रेस पहन ले गारो इतना बड़ा हो गया आया दीक्षा मेरा दीक्षा से Dah, oh, dah. Mazang. Oh, dah. Này. I love Morning Star Higher Secondary School lagi MSHSS নিমন্ত্ৰণ জনাইছো এতিয়া বাকী আমি যিটো সম্বোধন অনুষ্ঠান বৰ্তমানলৈকে আমি স্থগিত ৰাখিছো পৰৱৰ্তী সময়ত আমি আকৌ দিম আৰু এসময়ত মই প্ৰিন্সিপাল ছাৰলৈ बिथांनि एनकारेज होनायावहाय जों इयुथआ गोबां बोलो मोन्दोंमोन बे समाव बिथांखौहाय हामबाय होनाय थाबाय स्टार्टिंआव जोंनि मर्निं स्टार इंलिश स्कुलनि 9 जन गथ'खौ लानानै बिथाङा स्कुल सलायजेनदोंमोन थारायबारि गामियावहाय देरा गिजियावहाय बिथाङा 9 जन स्टुडेन्टखौ लानानै बिथाङा स्कुलखौ सलायजेनदोंमोन
दासिमबो बिथाङा गोथाङैनो दङ बेनि थाखाय बिथांखौ जोबोद जोबोद धन्यबाद फार्स्ट स्टुडेन्ट बिथांमोना 9 जन स्टुडेन्टफोरनि बिगिनिंनिफ्राय बिथांमोना जुदिअ फरायदोंमोनब्लाबो माखासे स्टुडेन्टफ्रा एबसेन्ट जाबाय 9 जननि गेजेराव सानैल' किन्तु आङो बिथांमोनखौ आङो नाजावनो हास्थायबावदों बिथांमोनानो फार्स्ट बेच मेट्रिकनि फार्स्ट बेचमोन बिथांमोना फार्स्ट बेचआवहाय बिथांमोना दायो आङो सिनांखि होखानो हास्थायदों बिरजया थारायबारिनि आरो बियो दायो BA कमप्लिट खालामनानै CSP सलायगासिनो दङ आरो जोंहा रिजिना बसुमतारी बिथाङा जाहैबाय फार्स्ट बेचनि बर्तमानहालागै बिथाङा एडभकेट मावनानै दङ तेजपुर हाइकर्टआवहाय बिथांनि थाखाय जरदार तालिया Between 1996 and 1999, the officials and executive members of Udalguri Circle Youth Committee held a meeting in October 1999 at the Udalguri Mission compound to discuss the overall development of the committee. During this meeting, it was resolved to establish a school named Morning Star English School at the Colbury Lutheran Mission Church, Charidwar, in Sonitpur district. Following this decision, the foundation stone of Morning Star English School was laid in December 1999. Udalguri Circle Youth Committee officials, 1999. Mr. Vipul Singh Busumatari, he was the president. Mr. Rupkumar Masahari, he was the secretary. Mr. Amal Busumatari, he was the joint secretary. Mr. Bisti Goyari, he was the treasurer of the then committee. Through the combined efforts of the committee, the school building was completed by January 2000, and the admission session was also proceeded from the same year. I would also like to invite our non-teaching staff here. Potmo, Boro, please come over the stage. A big round of applause for all our ex-teachers. Thank you to all our ex-teachers for being with us. Your presence makes this celebration more meaningful, and I welcome back everyone to the family of Morning Star Higher Secondary School.
एक्स टिचारनि दायो जोङो ओंखारलांनोसै आरोना दिखिया जुलियाव जों थाहैगोन 3:10 जाखाबाय जों ओंखारलांनोसै ओंखारलांबाय फैनानै सिगांनि आं थानाय समावहाय जे स्टुडेन्टफोर दंमोन आरो इसोर लोगो मोजां थांफिनो ओंखारबाय हस्टेलाव नै एसे नायसानसै आरो गोदोनि बाय बाय हायबो जाबाय बाय बायबो जासिगोन आरो ना नैबे सोर जाखो बे आंनि फिसाला नों मा नाममोनलाय ना औ देमस्रि औ नामफोरखौनो बावलाजोब्बाय बे दै मोननैखौ गोसोआव दं गुमैखौ ओमफ्राय गुमैया नुजाथारा दाबो देलायगासिनो नै हस्टेला ओइ लास्टाव थायोमोन आरोखि आं गोदो थांसै जोङो बाय बाय थांसै सिख्ला दिखिया जुलि सफैबाय जों गोजांबायना ओमफ्राय कफि लोंबाय कफि गोजा बोरै लोंनो होननानै बेखौ जानांबाय जाबाय आरोना ओमफ्राय भिडिअ एक्सपर्ट खालामदों भिडिअ नुसिगोन मेनि भिडिअ होनना बुंनो मोनाखै दा ओमफ्राय एक्सपर्ट खालामगासिनो माने नेट मोना नालाय बारा ओंखायनो दानो बेयावनो खामा लाखानोसै होननानै जाफ्लाबायबाय आरोना लासै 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 लोंदों गुसु जालांबाय